दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउस बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांनि आफाद सामलायनायनि गेजेरजों बर' हारिनि माखासे आफादफोरखौ लानानै बेवहाय बर' हारिनि आथिखाल आरो इयुननि थाखाय जों माबोरैहाय खामानि मावगोन आरो इयुनाव जों माबोरै खामानि मावलांगोन बिनि थाखाय गोथौ आरो गुवारै सावरायनाय जायो। आरो जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैनि बे सावरायनायाव जायफोर आफादफ्रा फैदों आरो आफादनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना बिबुंथि लाखिदों बिथांमोना खुला गोसोजों गासैबो बिथांमोननि साननायखौ बुंदों। आरो दिनैनि जि सावरायनाय बेवहाय जोङो हारिनि जि मोनसे थामोनथा हारिनि राव थुनलाइ आरो हारिनि जि सिनायथि बिनि सायावनो लानानै जों सावरायनाय जादों। बिटिआरखौ लानानै आरो लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव थानाय जोंनि गासैबो आफादफ्रा बेवहाय बाहागो लादों आरो गोजोननाय मोनदों जे बिथांमोननि जि माने दाथाय नोजोरारि जिनाखि अपिनियन बियो फैबाय थानाय समाव हारि दानायाव मैखोम बिहोमा होगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। जों दिनै बेवहाय मोनथाम थांखि लादों जे माबोरैहाय जोङो फैबाय थानाय समाव जयै खामानि मावनो हायो आरो फैबाय थानाय समाव जों माबोरैहाय जे मोनसे स्पेसिफिक बिथिङाव जों बेखौ माने साबसिनै खामानि मावनो हायो बिनि थाखाय जों दिनै सानलायदों। दिनैनि जे मोनसे गोथार हाबाफारि बेयो जाफुंसारदों बेखौनो मिजिंथिनाय जादों।